नोंथांमोननो मैखुन बानायनाय दिन्थिनाय फर्मुलाखौ एसे फोरोंलांनो हिन्जावफोरनो मैखुन बेगरा बेनो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माबायदि बानायो दा नायलांबाय थादो जिखुनु मोननै जाना दंखायो जोंना अलरेडि जाखाबाय मोननैया मेच होनाया दङ ओमफ्राय रेडि जाजोब्बाय नै बै रानबाथाय बेखौ मिलायनानै सोनोसै नायनानै माबायदि मोनदों नै जादोंना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदि नै गाइसमेन मैखुना बेगरा सोबाय फिदिं खालामजोब्बाय आरोना बे रानबाय बेखौ सोनांसिगौ फोरानगासिनोबाव नैबेहाय हो नैबे जाजोब्बाय मोननै जाबाय मैखुन बेगरा नै बिदि जायो मैखुन बेगरा बारा मोजां जायासै आरो बे गोरलैसो नालाय होमबाबो सोनोसै प्लास्टिकबो दंखायो नै दंबावो नैबावबो लबार दङ डिस्क लबार नांगौ बिदि खानो थाखाय ओरै फोरानगासिनोबाव एबार बेजों नैबेजों होनानै मोननै बानायबावनोसै देनां बेरबा बेखौनो देखायनोसै नोंथांमोननो माबायदि बेरगोन ना बेरा फोरानगासिनो सेबगासिनो नै दैखौ रुखांनानै फोरानबाय दसे एसे रानफुला जानांगौ आरोना सिथोब जानांगौ नै बिदि ओमफ्रायसो सोजायो 25 दिन 30 दिनजों जागोन माबायदि जादोंना जायाखै कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय गासिमोन बिदि मैखुन बानायनो थाखाय नै बिदि नांगौ आरो जिगाबखौ 24 घन्टा सोमनानै दोननांगौ बेखौ सोमनानै दोनदोंमोन ड्रामाव बिनिफ्राय बोखांनानै बाहाय माने सुनैबो होनांगोन आरो ना सुनै एसे होनांगोन जिखुनु बे बेक्टेरिया एम्फौफ्रा थैनायनि थाखाय ओमफ्राय नै बैयाव रुदों बोखांनानै 2-3 घन्टा 4 घन्टासो दोननानै रुबावबाय नै बोखांबाय दा बिदिनो बे थौआव रुबाय आरो ओमफ्राय दा बे फोरानगासिनो नै सेरदों दा मोननै जाबाय नै बरिया जाबाय नै जौरिया जाबाय मैखुना एबार सोनोसै दसे थानानै बेखौ दोननांगौ आरो ओमफ्राय बाव एसे हासिनांगौ बिदियाव 3-4 हासिनांगौ बार अक्सिजेन हाबनायनि थाखाय नैबे जिदोंमोन आरो प्लास्टिकआ नारसिननायाव बेखौनो मोननै सोनांगौ जाबाय जेबो नङा दे सोलिगोन बे दे मोजां सेब मैखुन गोदा गैखाला नै होजोबसै बेखौ दा मैखुन जोलैयानो थालांबाय गैला आद्रा जासिगोन बेहा ayo belum lahir kena ha ini pun jalan mantap nomor berapa? Gimana? Gimana?
खावसे जाबाय बे आद्रा जाबाय माने फुल जाबाय ओमफ्राय माखासेया लांखांबाय आरो थ' खायनोसै ओरै मैखुनजोलै नै बेयाव होनोसै ओरै दा आलायनो थाखाय जि नांगौ जि बेसेबां मिमिसन जाबान्थायलायदो जानो हा जाबान्थायलायदो untuk मिमिसन बानायना batang ए मैखुन बानायथोरा होनदों मिमाय बानायना haparo मा होनो जाबानि haparni हाफार ए Mimi lại cũng cái बे जाबाय बेखौ खादो ओमफ्राय नैबाव हरो मोजां नुलायथारबायदां भिडिअआव मोनसे जाबाय बेखौ खाबावनांगौ सुथेनांगौगोन आं बेखौ जायाबानो जायालै Allah बै मोननै जाथसिनथारा Turun bayi nong apa? Oh, kaman sumput tahun tang malaban sih turun kok. मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा जाबाय नायनोसै माबायदि बेरो पसिस दिननि उनाव नायनोसै माबायदि जायो जाबाय बिदि जाबाय आरो जाबाय